वीडियो बना रहा है? हाँ वीडियो बना रहा है? क्या वीडियो है? वीडियो बना रहा है ये आदमी हमारा दोस्त है, लेकिन ये कामचोर है थोड़ा। चला काम छोड़े जो ढोल बजा की ढोली सजना चलो दे कमेन्ट होदलाबायदो नोंसोरो मा होआलै स्ट्रि थाबाय थायो कमेन्ट हो गोसोनि आयनायाव मानो गेलेफैयो पुर्णिमा अखाफोर ये साला कामचोर देख क्या हाल है उसका बिल्ली साला कामचोर फैसना खाथियाव नोंखौनो नागिरो आं बैसागुनि समाव हाबाथिलियाव लोगो मोनगोन साननानै माथो कमेन्ट खालामाब्रा नोंसोरलाय मा खालामदों सोर सोर खालि फेसबुक इउटुब माथो एमजे ल'थारसै हा इउटुब फेसबुक खालि एमजे ल'सै बोरै जाखो हरला गथानो बिराद गिदिर जाबाय नामा एमजेआ सिथोब आं जावगोन र' जावगोन बिराद गिदिर जाबाय नामा एमजेआ सोरांबानो माबा एमजे सोरांबानो इउटुबाव एमजे फेसबुकाव एमजे बिराद गिदिर जाबाय नामा एमजेआलाय गलाब बुजाबालाय Hello, Moro Sukra Vlogs 3, hello, where are you from? Nice to Yang nila naman Tadi MJO mulai bayi mata sekolah tadi MJ mulai bayi lana karbayi malai सानै मानसि आंनावसो सोंहरलागासिनो MJ आ माथो हिनजाव लाना खारबायनो आरो नुगासिनो दा ससियेल मिडियायाव
आंनावलाय माने एक्सट्रा सोंहरबावनांगौ जाखो एमजेनि माबा नामा आङो सिकिउरिटि नामा मालाय खारदों आरो खारदों एल'नाय माने एल'नाय नामा होमबा बोराइबाबो बुरैबाबो गोसो थोलायगा देनेटे औरा मालाय एल'नाय माने एल'नाय लाना खारदों आंहालाय मा जादों आंनावसो सोंहरलाबायो मानसिफ्रा वाट्सएपआव हरलाय माबा फन खालामलायना सोंहरो नोंसिनि एमजेआ माथो हिनजाव लाना खारबायनो फाग्ला ससियेल मिडियाआव नुगासिनो माथो आंनिलाय माला बिसिगि जालायखो नङा होमबा फाग्ला एमजेआ गाइखेरखौनो बायनो हाया हिनजावनो is the most beautiful person ये जाली से ऐसा नहीं मारना जाली टूट जाएगा लास्ट टाइम एक टूट गया उधर होल्डिंग करके लेके आया जाली से नहीं मारना क्या गांडू काम करता है तुम लोग बराबर करो औ मालाय एल'दोंलायदों थांनानै एमजेआ गाइखेरखौनो बायनो हायानो हिनजावनो गाइखेरा खमनो गाइखेरखौनो बायनो हायानो आरो दायो गाइखेर गोनां गिदिरखौ मोनबाय नामा एबार गाइखेर बायनो गसिगोन आसला साला एमजेना हिनजावा गाइखेरा गवा जाहैदों गथ' जोनोम मोनबाय ओमफ्राय दाना गाइखेरखौ होनो हायाब्ला गाइखेरखौ गैयाब्ला बायनांगोन नालाय दा गाइखेर बायनायनि थाखायनो हौवा हिनजाव दावराव जानानै आलदा आलदा जालायलायबाय बिसोरो ओमफ्राय दा बेसेबा गोबावनि उनाव डाइभर्स जाया मा जायानो माबाया एमजेआ बेलेग सिख्ला लाना ब्लड 19 बोसोरनिखौ दानाबाथ' एबारना गाइखेरा गिदिरदां बुरजा होनो हागोनदां बेखायनो सिख्ला लाना ब्लड थांबाय आरोखि बिदिसो काहानिया जानला मोनला नङा ओमफ्राय आंनाव कल खालामलाबाय थायो मानसिफ्रा फाग्ला आंलाय माला एमजेनि बिसिगि जाखो गोदाव सोराव नङा होमबा जावगोनसो आङो दा गल्ला बुजाब सासे हिनजावखौनो फिसिनो हायाखै सानै लानोबाव
0 जागोन बे 0 एमजेआ एमजेनि हिनजावा केस होनांगौबा माखासे एमजेआ लामायाव फैगोन बियो जि थाइसे थाइनै दङ सेटेप जागोन बियो हरलाबजाबा मानसिखौनो गुन्दा साइज नुखायोलै बेबायदि जायोलै मानसिया हौवा हिनजावनि गेजेराव एसे एनै दावराव दावसिया जाखायो नांगौबा सप्ता खनसे रायलायलायालासिनो था नङा होमबा सप्ता खनसेनि उनाव रायलायलाय मा गल्ला गथा हिनजाव गोदान लालायलायलाय दायभर्सया मा जाया फिसाला सासेया मा जानांगौ डाइलगल' होनो रोङोबाथाय बिगुदा बिगुर बिसिनांगौलै बिदिखौ गामिनि रायजो राजाफ्रा हमनानै बबेयाव दं बियो गावसिनि गोसो बायदिसो थांदोंलायनो सिख्लायाबो गोदनायाव हमबा बिमानि गाइखेराव गफिनो बे सिख्लाया 19 बोसोरनिल'सो नालाय 2007नि गावसिनि गोसो बायदिसो थांदोंनो अलाला मावगोनसो दा भिडिअ नायबानो जाबाय डेन्जार इन्ट्रेस्टिं टाइम मोनाखै आङो डिउटियाव दं आं डिउटियाव थानायखौसो भिडिअ बानायनो टाइम मोनाखै आं माबा लांखावसो जिफोर होजोबसिगौ आं एमजेखौ सिथोब मानसिफ्रा आंनाव सोंहरलाबाय थायो मेसेज खालामलाय फन हरलाय दा बुंसै नोंसिनि एमजे आव खारखो नो बे फाग्ला बिदिनो जायो गोखा औ गोथावनांगौ साला बे हिनजावखौ मानो लानानै मानो गथ' खांनांगौ बियो गल्ला गथानो दा सोर जाहोनांगौ बेखौलाय बिफाया माबा गैयाबा रिसपन्सिबिलिटि गैयाबा हिनजाव लानायखौ मैगं हाथाय बाजाराव बायनाय बायदि मोनदों नामा दों बेलाय हा नै बायलायबाय नै एवना जालायबाय होननायनि नै सुलायबाय नै सुथेलायबाय होननायनि मोनदों नामा हिनजाव लानानै संसार जानायखौ मामुलि नङा संसार जानाया आरो बे सिख्लाया मा मिन्थिगौ दानि बै सिख्लाया गोदनायाव हमबानो बिमानि गाइखेराव गफिनगोन बियो 19 बोसोरनिल'सो मा साननो हानाय मेलेम दं बेनावलाय बे गावलायलायनो गोजोननाय लालायनायल'सो गोजोननाय लाबाय बिराद गोथाव मोनबाय एकदम थाव गोथावनो एमजेआ 50-50 मोनालै 0सो जास्रागोन गोरलैया नैबे दानिया गोथाव मोनबाय गावलायलायबाय थाबाय गोथाव मोनबाय जोंनि गोसो बायदिसो फैदों जाहैबाय आरोखि ना मा बुजिगौ मा रोंगौ मा गियान दं दायभर्सआनो जादों ना मादों दायभर्स जानायबा मोनसे खोथा नङा होमबा गोदान लाफिननो हायो गोसो बायदि दा केस होनांगौबाथ' बिदि एमजेनि न' लुनाय मानायनो गासिबो तेरि मानसि जानानै बाग्ला औ दा होनोसै आं नायदोल' एकदम फोरोंखागोन माखासेया आं डिउटियाव बिजि दं मैयानिफ्रायनो टाइम मोनाखै आङो रावजोंबो लोगो गैयालै गेजेरनि मानसि सोरबा नोंसिनि एमजेआ बोरोनो नालामार बिसिगि जाखो आंजोंलाय मानसि नालाय मानसि बयजोंबो रायलायो खुला नङा होमबा बयजोंबो लोगो जायो लोगो मोनलायबा रायलायलायो भिडिअ लालायलायो नङा होमबा बेफोरबायदि आरोखि मा होमबानो बिसिगि जायो नामा जाम्बा बुङोलै दे होमबा दोनथ'लायबाय दे टाटा बाय बाय गुड नाइट डिउटियाव दङलै उफाय गैया मावनानै जायाबा मोनजाया